खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव आथिखालनि भारतबर्षआव जानो गोनां MPP सायख'थिनि सायाव बेस खालामनानै स्पेशली आं BTC रिजननि खोथाखौ सावरायनो नाजानाय जादों। BTC रिजनाव आथिखालाव मैखोम राजनीति हान्जा दं होनना बुङोब्ला सेथियाव BPF हान्जा हाग्रामा महिलारिनि दैदेनजानाय राजखान्थियारि हान्जा लोगोसे आथिखालनि सरकाराव थानाय बिथां प्रमद बर'नि दैदेननाय UPPL गभर्नमेन्ट लोगोसेयावनो थामथि मासि आवग्रिनानै दङ BTC ओनसोलाव बर' हान्जानि बिथां नब कुमार सर'नानि गणसुरुखा पार्टी दा बिथांमोनानो क'क्राझार लकसभायाव 10 बोसोर बिथां नब कुमार सर'नियानो MP बिजाथि जानानै दंमोन। आथिखालाव MP नि बिसायख'थिया खाथि जाबोनाय लोगो लोगो BTR ओनसोलाव बे हान्जाया बै हान्जाखौ बै हान्जाया बै हान्जाखौ लानानै माखासे उइक पइन्टफोरखौ बासिलायनानै पार्सनेल आरो हान्जानि खोथाफोरखौ लानानै माखासे खोथाफोरखौ एरखांनानै माबोरै गाव फैगौ MP बिसायख'थियाव देरहासार जानो हायो लोगोसेयावनो 2025आव जानो गोनां जि BTC नि बिसायख'थि बेनि सानखान्थिफोरखौ माबोरै रोखा खालामनो हायो बेखौ लानानै UPPLआबो सुबुं गौमा खालामनानै जयनिं हाबाफारि लादों आरो गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारिनि हान्जा BPF बाबो बे जयनिं हाबाफारिखौ लादों आरो गावसोरनि गोहो बोलोखौ दिन्थिसारनानै फैगौ MP बिसायख'थियाव देरहासार जानायनि लामाखौ बिथांमोना एवस्रांगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिं कंग्रेस हान्जायाबो क'क्राझार लकसभायाव देरहासार जानानै माबोरै कंग्रेसनि बिजाथिखौ लाबोनो हायो बेखौ लानानै दाङाबाजि जाबाय दं आरो गावनि पलिटिकेलनि जि इस्यु बा एजेन्डाफोरखौ लानानै रायजो राजानि गेजेराव हाबदों आरो देरहासार जानो थाखाय बिथांमोना गोबां बिबुंथि होबोगासिनो दङ। बेबादिनो आथिखालाव नब कुमार सर'नायाबो MP बिजाथिनि नमिनेसनखौ होबाय आरो बिथांनि नमिनेसना रोखा जागोन ना जाया बिनि सायाव हाइकर्टनि बिथोना बेसेबां खामानि होयो बेखौ लानानै बेस जागोन आरो जुदि नब कुमार सर'नानि ST सार्टिफिकेटआ एक्सेप्टेबल जायोबा नब कुमार सर'नायाबो क'क्राझार लकसभायाव गेलेनायनि खोथाया आथिखालाव रोखा जादों आरो नब कुमार सर'नायाबो गावनि हान्जानिफ्राय दुलाराय भारतआव 50 जन MP बिजाथि होनायनि खोथाखौ बिथाङा असमिया खौरां बिलाइनि गेजेरजों फोसावबाय। आथिखालाव गोख्रोङै बिजाथि महरै UPPLआबो सिडली समाजनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीखौ MP बिजाथि महरै NDA नि बिजाथि हिसाबै सायख'बाय आरो बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय दिनै BJP UPPL जथाय जानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना सोलियै बोलै माबे हाग्रामा महिलारिनि MCLAफोरखौ EM होनायनि जि टेकनिक बाहायनानै बिथांमोनखौ गावनि हान्जायाव लाबोनानै UPPLखौ गोख्रों खालामनायनि हाबाफारिखौ लाबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेबादिनो 21 नं सालबारि समस्तिनि MCLA बिथां जय मुसाहारियाबो बावैसो सालबारियाव जानाय UPPLनि मिटिङाव बिथाङा BPF हान्जानिफ्राय गुगाबोनानै UPPL हान्जायाव हाबफैदों आरो बेबायदिनो UPPL हान्जानि गोबां सोद्रोमा आरो बिबानगिरिफ्राबो BPFआव हाबहैनाय बा जयनिं जाहैनाय हाबाफारियाव जों नुगासिनो दङ। थोंजोङै गुबैयै क'क्राझार लकसभानि जि देरहासारनायनि मुखुता सोरनि खाफालाव जुफियो बेखौ जों समखौ एसे नेनांगोन मानोना आथिखालाव क'क्राझार लकसभानि बिजाथि होनाय हाबाफारिफ्रा थोंजोङै जाजोबाखै। गुबुन फारसेथिं BPFनि बिजाथि फोसावनाय हाबाफारिया क्लियारिफिकेसन जायाखै आरो बे BPF आरो UPPLनि गेजेराव MP मासिनि थाखाय MP बिजाथि मोनैनि थाखाय गोख्रों सासे मावथि बिथां राजु कुमार नार्जारी जाय UPPLनि जौगानायनि मोनसे माइल खुन्थि बादि खामानि मावदोंमोन आरो बिथाङा प्रमद बर'नि सरकारखौ बिथाङा गावनि
सोलो बुद्धिखौ बाहायनानै इउपिपिएल हान्जाखौ जाबादि गोख्रों भाबै दैदेननांगौ बेबायदि दैदेनबोदोंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो इउपिपिएल हान्जानि जौगानायाबो जादोंमोन आरो बेखौ लानानै दिनै बिथाङा खेबले बिथाङा बिजाथि जानाय खोथाखौ होदोंमोन बिथाङा नाथाय बिथांखौ प्रमद बर'नि इउपिपिएल गभर्नमेन्टआ राजु कुमार बसुमतारी थामहिनबा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिथांखौ सायख'वाबासिनो थाखानाय स्टेन्डिं एमएलए बिथां जयन्त बसुमतारीखौ आथिखालाव इउपिपिएलनि बिजाथि महरै सायख'दों। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिथां राजु कुमार बसुमतारी इउपिपिएलखौ नागारनानै गुबुन फारसेयाव हाबहैगोन नामा आरो बिथाङा इउपिपिएलखौ खहा खालामगोन नामा बेयो नोजोर बोनो गोनां। गुबुन फारसेथिं बिथां प्रमद बर'आ बिथां टिकेट मोनैखौ दुखु फोरमायदों आरो बिथाङा टिकेट मोनैनि थाखाय एसे दुखु मोनदों होननानै बुंदों आरो गुबुन फारसेथिं बिथां राकेश आदियाबो बुंदों बिथां राजु कुमार नार्जारिया टिकेट बिनानै राजखान्थि हान्जाखौ गारग्रा मानसि नङा आरो बिथाङा टिकेट होग्रा मानसिया मालाबाबो बिजाथिनि थाखाय मोनसे हान्जा एबा मोनसे दोलोखौ गारनानै थाङा। राजु कुमार नार्जारिया सासे गोबौ मेलेमनि सासे सुबुं बा गोजौ साननो हानाय मानसि बिथाङा मालाबाबो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै थांनाय नङा बे खोथाखौ गावनि बिबुंथिनि गेजेरजों राकेश आदिया खिन्थादों। दा बिथांमोननि खोथाया बेसेबां होनो हायो बे फैगौ बुब्लियाव जों नुनो मोनो। आथिखालाव राजु कुमार नार्जारिनि गोदान आपडेटखौ मोनथ'वाबाबो बिथाङा सोरनि हान्जायाव जयेन जाहैगोन आरो जयेन जाहैगोन ना जाहैया बे नोजोर बोनो गोनां आरो बिथाङा थारैनो इउपिपिएलखौ नागारनानै थाङोब्ला इउपिपिएलआ गोबां खहा जानायनि खाबु थायो मानोना बिथाङा प्रमद बर'नि जि जथाय सरकार थानाय समनिफ्रायनो बिथाङा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिबानखौ लानानै इउपिपिएलखौ सोलोयै बुद्धि माबादि दैदेनलांनांगौ बेखौ दैदेननानै गावनि राफोद राजखान्थि नि केरियारखौ हमनानै बिथाङा खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो बिथाङा जुदि बिपिएफआव हाबनानै हाग्रामा महिलारिजों सामोल जाहैयोब्ला इउपिपिएलआ गोबां बिथिङाव खहा जागोन बेखौ जों नुहुरो आरो गुबुन फारसेथिं मोनसे समाव एनडिएफबिफोरखौ लाबोग्रा सुबुं राजकुमार पृथ्वीराज मेस देवाबो आथिखालाव बिपिएफनि बिजाथि जानो लुबैनाय खोथाया रोखा जादों आरो बिथाङा लागाम गैयै माखासे खोथाफोरखौ लानानै जाय सुबुंफ्रा बिटिसिखौ दावहा होनानै लाबोदों बिथांमोन बादि फाउन्डार लिडारफोरखौ थामहिनबा खाम्फा बरगयारी बारग' आगरनि बिटिसिनि डिपुटि चिफ बिथांखौ ओरैबायदि खोथा बुंदों जेन बुंनोनो खोथा गैया। दा बिथांखौ माखासे आइजोफोरजों बा थाइलेण्डआव थांनानै बिथाङा थाइलेण्डनि आइजोफ्रासो बिथां हामिबा खाम्फा बरगयारी भट होगोन होननानै बुंदों आरो गुबुन फारसेथिं बिथाङा बिपिएफ दोलोखौ आं मोजां मोनो आरो बिपिएफ हान्जायाव आं जेरैखि जायाबाबो गेलेगोन होननानै बिथाङा बुंदों आरो गुबुन फारसेथिं बिथाङा गावखौनो ओरैबायदि गोग्गाना लादों दि बिथाङा न'आव जनानैनो टिकेट नागिरगासिनो दं। खाम्फा महिलामोन आब' प्रमिला रानी ब्रह्ममोन बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ गोदो गोदायनिफ्रायनो थोजासे कन्ट्रिबिउसन होबोदों आरो बिथांमोना बिपिएफल' नङा बिटिसि ओनसोलनि लामा दालां बायदिसिना जौगानायनि खामानिखौ बिथांमोना मावबोदों। बिथांमोन बायदि बिजाथि थासेयावबो मैया दाखालिसो राजखान्थिनि मोदोमनाय मोननाय सासे पृथ्वीराज मेस देव बिथाङा हाग्रामा महिलारि नि हान्जायाव हाबनानै गावदि एमपि बिजाथि जानानै दिल्लीयाव एमपि महरै सायख'जागोन बे खोथाखौ बिथाङा थोंजोङै बुंनो नाजादों। नाथाय बिथांखौ नायोब्ला बिथांनि जि पलिटिकेल डायलग बिथांनाव माखासे बुंनो हानाय बा खोथाफोरखौ बोरै साजायना बुंनांगौ बेखिनि नलेजआ बिथांनाव दङब्लाबो बिथाङा राजखान्थि भाबै गोरलै होननानै जों बुंनांगोन। मानोना बिथां बादि सुबुङा खाम्फा बरगयारीमोन बायदि सुबुंखौ जाबादि मान होनांगौमोन आरो बे हान्जायाव थांनानै बिथाङा एमपि जानो लुबैदों बेबादि सुबुङा रुट लेभेलाव बिपिएफनि प्राइमारि लेभेलाव खामानि मावाबासिनो थोंजोङै न'आव जुनानैनो बिपिएफनि एमपि बिजाथिखौ मोननो लुबैनाय खोथाया खोब लाजिनांथावना खोथा। हर सान बिथां खाम्फा बरगयारी आरो आब' प्रमिला मोना बिपिएफ हान्जाखौ गोख्रों भाबै
दैदेननो थाखाय खामानि मावबाय थादों, दिनैबो मावदों। दा बिथांमोन बादि बिजाथि थानायाव हाग्रामा महिलारियादि पृथ्वीराज मेचदेव बादि सासे रेजें आखुनि मानसिखौदि MP बिजाथि होनानै BPFखौ बुथारना लागोन होननानै जों बुंनो हाया। मानोना बिथां हाग्रामा महिलारिया पलिटिकेल भाबै मेचियर। थामहिनबा बुंनो थाङोब्ला BTC ओनसोलावनो बिथां हाग्रामा महिलारिया राजखान्थिखौ बबे दागा फारलाखौ बबेयाव फैनानै माबादि लिडारखौ माबादि घाबरायहोनांगौ आरो माबोरै गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो हायो बेनि गासै रोंगौथिखौ बिथां हाग्रामा महिलारिखौ रोंजोबो होननानै जों बुंनो सानो। आरो गुबुन फारसेथिं बिथाङा बर' आरो नन बड'नि गेजेराव माबोरै हमथानाय लाखिनानै राजखान्थि खालामनांगौ बेनि गोबौ मेलेमा बिथांनाव दङ। बिथाङा सासे मेच्युर्ड पलिटिकेल लिडार आरो बिथांनि नाजानायावनो दिनै बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि आरो लामा दालां सोलोंथाइ गासै बिथिङाव बर'फ्रा बुहुम दरबाराव सिनायथि जानो हादों। आरो बेफोरबादि लिडारा दि पृथ्वीराज मेच बादि गोरलै आखुनि बा गथ' गोरलै बादि टिकिट नागिरनानैनो जानला मेनला लाथिखौ थुंग्रि सिबनानै बर'नि मैखोम लिडारफोरखौ बेफोरबादि मानहानि खालामनो बबेनिफ्राय गोहो मोनखो? दा बियो जोंनि थाखाय साननो लागा। थिग बिदिनो मोनसे बुब्लियाव नब कुमार सूर्यानो ट्राइबेल सार्टिफिकेट थामहिनबा SC सार्टिफिकेटखौ होनानै जोंनि मानसिफ्रा गावनि मोन्थाइखौ क'क्राझार बादि लकसभायाव बर' बिजाथिया 10 बोसोर सासन गादियाव जनानै सालायनानै बर'फोरखौ जिबायदि नापात्ता खालामदों, बेबादिनो बिथां पृथ्वीराज मेचदेवआ ST नंगौना नङा बेयो साननो लागा। मानोना जोंनि आसामाव कच राजबंशी फोलेरनि मानसिया ST स्टेटासखौ दासिमबो मोनाखै। संबिजित भाबै बिथाङा माब्रै ST सार्टिफिकेट लानानै बिथाङा ST सार्टिफिकेट लानानै BPFनि सासे बिजाथि महरै गसंनो नाजादों बे साननो लागा। गुबुन फारसेथिं STनि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय जोंहा इउनाइटेड ट्राइबेल फराम दङ आरो जनजाति सुरक्षा मन्च दङ। बिथांमोना जुदि थारैनो राजकुमार पृथ्वीराज देवा जुदि टिकेट होयोब्ला बिनि सायावदि गोख्रों भाबै केस फाइलिं खालामगोन बेयो रोखा। आरो गुबुन फारसेथिं BPF दोलोनिनो सेंग्रा दालाय आफाद इउथ BPFआबो बिथां पृथ्वीराज मेचदेवनि बेबादि आखु दिन्थिनायाव गोजोनाखै। आरो माहारियारि आफाद बनसुआबो बिथांनि सायाव गोख्रों खोथा फोसावनायखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। बेखौ नायोब्ला बिथां पृथ्वीराज मेचदेवआ दि टिकेट मोनगोन बेखौ जोङो बुंनो हाया। मानोना पृथ्वीराज मेचदेवखौ गोबां बिथिङाव गोबां महरै जों नुनो मोनो। मालाबा BJPनि फारसे बिथाङा खोथा बुंनाय, मालाबा बर'नि फारसे खोथा बुंनाय, मालाबा गावनि खुद्रिनायखौ दिन्थिनानै बबेबा हान्जानिफ्राय थाखा फैसा माबा मोनसे मोननायनि लालस लानानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बुंनो थाङोब्ला थोंजोङै बिथांखौ BJPआ एजेन्ट महरै बाहायदोंबो जानो हागौ। हाग्रामा महिलारिनाव टिकेट मोनाबा बिथाङा हाग्रामा महिलारिनि एगेन्स्टआव खोथा बुंगोन आरो UPPL एबा BJPनि पेपार जाहैगोन। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बर'नि जि मैखोम आफाद BPF, बे आफाद BPFनि गोख्रों खहा जाहोनो थाखाय बिथां पृथ्वीराज मेचदेवखौ बिजाथि सोरबाया एप्लिकेसन साबमिट खालामनो थाखाय, पेनेल लिस्टआव थानो थाखाय, खामानि मावनो थाखाय बेफोरबादि अजद आफुथि खालामनो थाखाय सिंजोङै लेसन होनाय बादिखौ जों नुनो मोनो। आरो गुबुन फारसेथिं बिथां हाग्रामा महिलारिया आथिखालाव दरं अदालगुरि आरो क'क्राझार लकसभायाव थोंजोङै MP बिजाथिखौ फोसावनायनि आन्दोआवबो मोनसे गोबौ मोनसे सानखान्थि थानो हागौ। बे सानखान्थिखौ बिथाङा खालामगासिनो दङ आरो बिथाङा बे MP मासिनि थाखाय बा बिजाथिनि थाखाय गावजों गाव जाहाथे दावराव दावसि बांद्राय जानो हाया बा गोबां सम चान्स होआ, बेखौ लानानै बिथाङा नटिफिकेसननि समखौ नेनानै हरखाबैनो BPFनि बिजाथिखौ फोसावनायनि खोथाखौ बिथांनि जि आथिखालाव BPFनि MP बिसायख'थिनि सानै बिजाथिखौ बिथाङा फोसावाखै। थोंजोङै जों बुंनो थाङोब्ला क'क्राझार लकसभानिफ्राय
BPF को कन्ट्रिबिउसन हिसाबै आरो मिसिउर पलिटिकेल लिडार हिसाबै आब' प्रमिलायाथ' गेलेनो गोसो दङबाबो गैया आं गेलेनो हानाय नङा बे खोथाखौ बिथाङा सारेन्डार जाखाबाय आरो आथिखालाव साथाम बिजाथि दङब्लाबो सासेयाथ' गुगालांखाबाय खाम्फा बरगयारी सिगांनि डिपुटि चिफ बिटिसिनि आरो नैथियाव दङ प्रिथिराज मेसदेब दा बिथां सानैनि गेजेराव बिथां खाम्फा बरगयारीखौनो बिथां हाग्रामा महिलारिया दि MP बिजाथि सायख'गोन बेखौ जों रोखा नुनो मोनो आरो गुबुन फारसेथिं प्रिथिराज मेसदेबखौ सायख'योब्ला दि BPF दोलोनि मान मर्यादाया गोबां बिथिङाव खहा जागोन बेखौ जों रोखा रोखा नुहुरखायो आरो जिबौआसो जिबौनि आथिं नुयो होननाय बादि बिथाङा खाम्फा महिलारिखौ जिबादि खोथा बुंदों बिथां गाव बुंनाय खोथा बादिनो माखासे ससियेल मिडियायाव बिथांनियाबो गोबां सावगारिफ्रा ससियेल मिडियायाव दाबो सार्च खालामना नायबा मोनो आरो बिथाङा माबायदि आखुनि मानसि बेखौ जोंनि बर' हारिया मिथियै गैया बर' हारिया एथ' जाम्बा नंलादि सोरनिबा खोथाजों गोजावग्रा बर'फ्रा हांगामाजों फैनाय मोनसे हान्जा आथिखालाव बर'फोरनि राजखान्थि आरो थासारिया खोब सोमोनांथावना आरो गुबुन फारसेथिं जोंहा 25 जन केडारफ्रा जोबथेसालियाव सेन्ट्रेल आरो स्टेट जेलाव जोबनानै दं आरो BTR नि की सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि जायनि नाजानायनि जोहैसो पिस एग्रिमेन्टआ जादोंमोन दा बिथांबादि सुबुङा जोबथेसालियाव जोबनानै दङ आरो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय मानो माखासे लिडारफ्रा बेनि सायाव इम्पर्टेन्ट होआखै दा बेखौ लानानै XNDA फरामफ्राबो गोबां नाजासोमदों आरो मैयानि जि सुप्रिम कर्टनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ बयबो नेदोंमोन आरो रोजा रोजा सुबुंफ्रा केन्डेल सावनानै बिथां रन्जन दैमारिखौ गनायनि खोथाखौ आफा बोराइ बाथौ आरो बायदि बायदि धोरोमनि मानसिया गाव गावनि धोरोमखौ साखि दोननानै आरज गाबनाय नुथायखौ जों नुनो मोनो दा बेखौ नोजोर होनानै बुङोब्ला बर'फोरनि गेजेराव बांसिनै एबारै बिबेक भट होगोनखौ जों नुनो मोनो आरो गुबुन फारसेथिं माखासे मोननाय आरो गोमानाय खोथाखौ लानानै माखासे सुबुङा इनटु थामहिनबा सानजाब सिनाव आं रावबो केन्डिडेटखौ मोजां मोना बे सिनाव होनायनि थिरांथाखौ लागोन होननानै जों नुनो मोनो दा गुबुन फारसेथिं NDAB नि मैखोम दावहारु आरो सासे गोबौ मेलेमनि बिजाथि कंग्रेसआबो होदों गर्जन मुसाहारि बिथाङाबो बिथांनि हान्जायाबो गोख्रों भाबै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो दा स्पेसियेलि जोङो सोरनि हान्जाखौ हरनानै जोंनि BTC नि मान मर्यादा लोगोसे बर' जातिखौ रैखाथि होनो हागोन बेखौ नोजोरथि होनानैसो भट होनांगोन जोंनि मानसिया बांद्राय थाखा फैसा बेदर फिसाजों खारफानानै भट होयोब्ला जातिया माबोरै रैखाथि जागोन बेखौ नोजोरथि होनानै जायबादि बिजाथिया बर' जातिनि बर'नि सेन्टिमेन्टनि खामानि मावगोन आरो BTC नि की सिगनेटरि बिथां रन्जन दैमारिखौ जाय सुबुङा रोखायै बुंगासिनो दङ आं जुदि BTC नि चिफ जायोमोनब्ला बिथांखौ आङो सानसे साननैनि गेजेरावनो बख'गोन होननानै जों बुंनाय खोथाफोरखौ जों नुनो गुबुन बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिया बिथां रन्जन दैमारिखौ बख'नायखौ खोब इम्पर्टेन्ट होबाय थानायखौ जों नुनो मोनदों बेखौ नोजोर होनानै नायोब्ला माखासे मुंख्लं नखरनि मानसिफ्रा बे खुद्रिगासिनो दं दा गोबां बिथिङावनो जोंनि आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरनि जि जाख्ल'नाय खोथाखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा गोजोनाखै आरो जाबादि जोंनि जायगाफ्रा जोंनि ओनसोलफ्रा लामा दालां स्कुल कलेज आरो जायगाफ्रा जाबादि डेभेलप जानांगौमोन बेफोरबादि डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै गोदान गोदान लामा गोदान गोदान फरायसालि बिल्डिं ग्रेन्ड बायदिसिना जानायखौ जोङो बांद्राय नुनो मोनाखै दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि जि पलिटिकेल केरियार आरो बिथाङा सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय फान्डफोरखौ लाबोनानै जाबादि थिकादारफोरनो हरै हरै जोंनि BTC ओनसोलखौ जौगाहोदोंमोन बेखौदि नोजोरथि बोफिननानै आथिखालाव बर' रायजो राजाफ्रा बिथां हाग्रामा महिलारिखौनो फैगौ बुब्लियाव लाबोफिननायनि जि इसिङारि जि राजखान्थियारि दोहौ बे बारबोगासिनो दं बेबायदिनो बिथां हाग्रामा महिलारिबो बर' आरो नन बड' कमिउनिटिनि मानसिफोरखौ लानानै माब्रै MP बिजाथिखौ होनानै आरो MP निफ्राय देरहासार जानानै गावनि BPF हान्जाखौ गोख्रों भाबै सिनायथि होनो थाखाय नाजागासिनो दं
बावैनो जों बिथां हाग्रामा महिलारिनि जि एमपि बिजाथि फोसावनायखौ जों नुनो मोनगोन मानोना आथिखालाव इउपिपिएलनि गेजेराव बिजाथि लानानै दावराव दावसि जादोंब्लाबो आथिखालाव बिथांमोना स्टेन्डिं एमएलए बिथां जयन्त बसुमतारीखौनो होबाय इउपिपिएलनि बिजाथिया फोसावजाबाय कंग्रेसनि बिजाथिया फोसावजाबाय आरो बे हान्जा आरो गणसुरक्षा परिषदनिफ्राय बिथां नब कुमार सर'नियाथ' गेलेखागोन बिथांनि नमिनेसना केन्सेल जानोबो हागौ आरो केन्सेल जायाबो जानो हागौ केन्सेल जायाब्लाथ' खोब साननो लागा मानोना बिथाङानो स्टेन्डिं एमपिमोन आरो बिथाङा 10 बोसोर बिटिसियाव थामहिनबा क'क्राझार लकसभायाव एमपि महरै जानानै दङमोन बिथांनि नमिनेसना जुदि नाकच जायाब्ला खोब साननो लागा दङ आरो गुबुन फारसेथिं रिहन दैमारी आरो दुर्गादास बर' बिसोर सानैनि गेजेराव बिपिएफनि एमपि बिजाथिखौ मोननो थाखाय दाङाबाजि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों गुबुन फारसेथिं दुर्गादास बर'आ इउपिपिएल दोलोआव फैनायनि माखासे खोथाफोरखौ सावरायनाय खोथाफोरा थामहिनबा सावगारिफ्रा ससियेल मिडियायाव नुजादों थारैनो बिथां दुर्गादास बर'आ इउपिपिएलआव हाबफैमारगोन नामा थामहिनबा रिहन दैमारिया जुदि एमपिनि बिजाथि जायोब्ला दुर्गादास बर'आ बिथां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव बिथां जय मुसाहारि बादि सामिल जाफैमारगोन नामा दा बेखौ नोजोरथि बोनो नांगोन दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला नुनो मोनो मोननैबो लकसभा समस्तियाव इउपिपिएलनि मदद होजानाय बिजाथि आरो बिपिएफनि मदद होजानाय बिजाथिफोरनि गेजेराव गाव गावनि मासिखौ लानानै दाङाबाजि जानायखौ जों नुनो मोनो नाथाय फैगौ बुब्लियाव बेसेबांसिम सोरनि खाफालाव बे मोननै लकसभा समस्तियाव देरहासारनायनि मुकुटखौ गानगोन बेखौ समखौ जों नेनांगोन आरो आथिखालाव बिथां हाग्रामा महिलारिया खोब लेहेम भाबै टिकेट फोसावनो नाजादों दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बिथां कीर्तिराज मेसखौ बांद्राय खोथा बुंनो चान्स होआबासिनो बिथां हाग्रामा महिलारिया थोंजोङै आब' प्रमिला नङाबा खाम्फा बरगयारी आब' प्रमिलाथ' गेलेया होनना बुंखाबाय बिथाङा खुद्रिनाय गैयाखौनो जों नुखाबाय बिथां खाम्फा बरगयारीया दा हरसार खामानि मावगासिनो दं बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला क'क्राझार लकसभानि बिजाथिया खाम्फा बरगयारीयानो जागोन आरो बिथां हाग्रामा महिलारिया बिपिएफनि मान मर्यादाखौ नायनानै खाम्फा बरगयारीखौनो एमपि बिजाथिखौ सायख'खांनो बेखौ रोखा जों बुंनो हायो गुबुन फारसेथिं दरं अदालगुरि लकसभानिफ्राय बिथाङा दुर्गादास बर'खौसो होयोना रिहनखौ होयो बे जों नेथ'नांसिगोन बेनि फिननायखौ बिटिसि ओनसोलनि नन बड'नि भटआ बबे हान्जाजों बांसिन थांगोन बेखौ जों साननो लागा गुबुन फारसेथिं बिथां नब कुमार सर'नियाया गावनि एसटि सार्टिफिकेटआ केन्सेल जायाब्ला बिथाङा दि क'क्राझार लकसभानिफ्राय एमपि बिजाथि जागोन बे रोखा आरो बिथाङानो जुदि हाइकर्टनि जि होनाय जि रायदाना जुदि फाइनालाइज जायाब्ला बिथां नब कुमार सर'नियानो फैगौ बुब्लियाव बर'फोरनि गेजेराव बांद्राय दावराव दावसि जायोब्ला क'क्राझार लकसभानिफ्राय देरहासार जागोनखौबो जों लोरबां भाबै लानो हाया आरो गुबुन फारसेथिं बर'फोरनि भटआ गावसारजोबगोन आरो नन बड'नि भटआसो स्पेसियेलि जाय बांसिन मोनगोन बे मानसि सुबुङानो क'क्राझार लकसभा थामहिनबा दरं अदालगुरियाव देरहासार जागोनखौ जों नुहुरासै दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला क'क्राझार लकसभायाव बर'नि सुबुं अनजिमाया बांसिन हिसाबै बर'नि जि एमपि बेनो देरहासार जालांगोन बेखौ जों नुनो मोनो आरो गुबुन फारसेथिं नब कुमार सर'निया बर'नि दोहौखौ आथिखालाव लाबोफिननो हानायखौ एसे लोरबां नुबाय बर'नि जि दोहौ बेखौ प्रमद बर'आबो माखासे गुगा होनाय बादि जाहैबाय आरो गुबुन फारसेथिं बिपिएफ हान्जानि मानसिफोरजोंबो गोबां बर' हान्जानि मानसिफ्रा आथिखालाव गोख्रों भाबै केम्पिं खालामनाय हाबाफारियाव नांथाबबाय थानायखौ जों नुनो मोनो दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला नब कुमार सर'निया क'क्राझार लकसभानिफ्राय गेलेयोब्लाबो बिथांनि नमिनेसना एक्सेप्टेड जायोब्लाबो बिथाङा देरहासार जानायखौ जों नुहुरा आरो मानोना बर'नि भटआ बिजेपिजोंनो बांसिन खारफिनगोन बेखौ जों नोजोर बोनो हायो जों क'क्राझार लकसभा आरो दरं अदालगुरियाव सोर देरहासार जायो बेखौ जोङो एसे नेथ'दिनि
दा आं बांद्राय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय आरो भिडिअनि गेजेरजों आं माबाफोर बुंथावै खोथा बुंदोंब्ला बर'निनो सासे इउटिउबार होननानै आंखौ निमाहा खालामगोन होननानै मिजिंथिबाय लोगोसे JSB Advice 365 फेलेरनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै